Delimitation Draft ni hengtai BPF Delini Tham Gonta Samosarnai. Zengna Dorong Lok Sabako Nanga, Zengna Udalguri Lok Sabako Senango, by this slogan Zeng BPF Delia Samosarden. Gubun Zillapurau Delimitation Draft ni hengtai Kudrinai Baidi, Dineba Chirang Zilla BPF Aphadare Gubun Delani Banzainiao, Chirang Zilla Kazalgauni Friendship Community Noblangau Tham Gonta Torna Habapari Kunden. Besamosarnai habapariyaw BTC ni bargo ga haikungiri hagrama mohilarizing legase BPF Hanzani MCLA दैदेनगिरि आरो BPF दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बाहागो लायो। जोंनि BPF हान्जाया BTC नि गासिबो जाति जनगोष्ठीखौ लानानै थांनाय 1 तारिख जुलाइनिफ्राय अदालगुरियाव गोदानै मोनसे लकसभा नांगौ अदालगुरि नामनि बेखौ लानानै जों आन्दोलन खालामगासिनो दं आरो खालामलांबावगोन। जोंनि आन्दोलना 7 तारिखसिम जागोन आरो बिनि उनाव आरोबाव गोदानै मोनसे फेज आरोबाव जों आन्दोलन खालामबावगोन। जेखि जाया जोंहा मा होनो अदालगुरि समष्टि लकसभा समष्टि मोननायनि जोंहा अधिकार दङ। मानो होनोब्ला 2003 सननि 10 फेब्रुवारियाव सुक्तियाव स्पष्ट लिरखानाय दङ जे जेब्लानाखि आसामाव गोदानै डिलिमिटेशन जागोन समष्टिनि अब्ला माने अदालगुरि मोनसे आरो क'क्राझार मोनसे जागोन होननानै स्पष्ट मोनसे लिरखानाय दं। बे हिसाबै आसामाव 2007 सनाव डेलिमिटेशन कमिसना मोनसे ड्राफ्ट दिहुनदोंमोन। बे ड्राफ्टआव अदालगुरि लकसभा आरो क'क्राझार लकसभा बे मोननैबो ओंखारदोंमोन। खिन्थु जोङो दाखालि 20 तारिख जुनाव जितु गोदानै ओंखारनाय इलेक्शन कमिसननि जितु ड्राफ्ट बे ड्राफ्टआव जोङो अदालगुरि लकसभाखौ जों नुनो मोनाखै। बिनि थाखायनो जोङो माब्लाबाबो दरं लकसभायाव थाफानो हानाय नङा। जोंनो अदालगुरि लकसभा नांगौ होननानै जोङो डिमान्ड दैखांबोदों आरो जों आसा खालामो आसाम सरकार एबा भारत सरकारा जोंनि खोथाखौ खोनासंगोन आरो जों बिनाय बादि दाबिनाय बादि जिहेतु जोंहा अधिकार दङ सुक्ति मथे बे हिसाबैसो जों बिदों बियो निश्चय जाफुंगोन। दा जोङो एबसु आरो इउपिपिएलखौ जोङो खावलायबाय थादों जे नोंथांमोनहाबो अदालगुरि लकसभा जानांगौ होननानै डिमान्डखौ होनांगौ भारतनि इलेक्शन कमिसननो बा सरकारखौ खावलायनांगौ भारत सरकार तथा माने आसाम सरकारखौ बेखौ जोङो खावलायबाय थादों। खिन्थु जोङो नुनो मोनाखै दिनैसिमबो। नुनायाथ' जों बहा नुनो बिथांमोना 20 तारिख जुनाव बे ड्राफ्टखौ ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना बमासो गावदों फुरथि खालामदों जादों लोंदों रंजादों। माने बिथांमोना बुंदों जे जों जेरै लुबैदों बेबादि जाबाय समस्थिया होननानै। थारमाने जों बेखौनो बुजिनो हायो जे अदालगुरिनि बे मोनब्रै समष्टि आरोबाव नैबे तामुलपुर बाक्सानि तामुलपुर आरो गरेस्वर समष्टि बे 6टा समष्टिखौ दरंजों लांफानांगौ होननानैसो बिथांमोना निश्चय होबोदों। जों बेखौसो बुजियो दा जों बेखौसो बुजिदों। दाबो समय दङ प्रमद बर'आ केबिनेट डिसिसन लानानै दाबो हरनो हायो इलेक्शन कमिसननो बा भारत सरकारनो बा आसाम सरकारनो अब्लानो जायो। बा फैगौ एसेम्ब्लिनि 11 तारिखआव जितु एसेम्ब्लि जागोन बेवहायबो बिथांमोना सावरायलायनानै मोनसे डिसिसन हरनो हायो जे जोंनो अदालगुरि समष्टि लकसभा समष्टि नांगौ होननानै। खिन्थु बिथांमोनखौ जोङो बेबादि मावगोनखौ जों नुहुराखै। मावनायाथ' बाद हो जोङो बिटिसिनि भबिष्यतनि खोथाखौ जों सिन्था खालामदों। बिथांमोना जेखिया पार्टिया जेखियानो जाया मानो जों खावलायदों बिटिसिनि भबिष्यतनि खोथा दङ। 25 बोसोर 30 बोसोर गोदोनानै थालांबावगोन बे समष्टिया। ओंखायनो बारे जों खावलायबोदोंमोन खिन्थु बिथांमोना मावगोनखौ जोङो आसा खालामाखै। दा आङो मथथे जोङो थाबैनो नैबे 7 तारिखनि उनाव दिल्लीयाव थांनाय जागोन। इलेक्शन कमिसननो जोङो मेम'रेन्डामखौ हैगोन भारत सरकारनोबो होगोन आसाम सरकारनोबो हरगोन जे थांनाय 2003 सननि सुक्ति मथे जितु समष्टि जानांगौ बे हिसाबै जोंनो बानायनानै होनांगौ होननानै। प्रमद बर'आ मावनायाथ' बहुत गोजाननि खोथा मावखाया बियो आं मिथिगौ बियो खुनुदिन मावनाय नङा।
बियो दिनै माने गावखौनो लानानै बेस्थ' बियो बिटिसिनि रायजोफोरखौ लानानै बेस्थ' नङा आरो मोनसे गोदान खोथा आं मिथिदों माने एक माससो जाबाय नामा बिटिसिआव बियो गोदानै मोनसे किटचेन बानायदों गावनि अफिसजों एटाच गाव खालामग्रा अफिसजों एटाच बिटिसिआव 5 स्टार रेंकनि बिराद मोजां माने किटचेन बानायना लादों बेहायनो ओंखाम जायो बेहायनो ना बेदर जायो बेहायनो साहा लोङो मथथे बेखौ नायनानै जों जिथु बुजिनो हायो माने बिराद सेफथा मानसिया न'आव जाबादि खरस खालामनांगोन माइरं बायनांगोन बा दालि बायनांगोन ना बेदर बायनांगोन स्पिनिफ्राय फैसा थांगोन खरसा जागोन दा बियो बिटिसिआवनो किटचेन बानायनानै दा बिटिसिनि खरसाजोंनो ओंखाम जायो बियो दा ना बेदरबो बायनानै जायो गभर्नमेन्टनि खरसा बिटिसिआवलाय पकेटनि बोरै खरसा खालामनो बे बिटिसिनि फैसाजोंनो बियो खरसा खालामनानै दा ओंखाम संनानै जायो हरावबो जायोनो सानावबो जायो जाहैदों सानावथ' जाखायोआनो मोनायावबो जायो माबादि सेफथा किरफोर मानसि बेबादि मानसिया बिटिसिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावगोन नामा आं बेखौ नुहुराखै ओंखाम संग्रा बानायबावबाय बिटिसि सेक्रेटारियेटआव ओंखाम संग्रा बानायनानै ओंखाम संजायो ना बेदर जायो ना बेदरखौथ' बिराद जायो होननानै खोनादों आं नुफेराखै थिगसे जायो जाहैदों ना बेदर अयथासार जायोनो 1 केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों आं नुफेराखै नुनाया मानसिफ्रा बुंलाबायो खोनादों आरोखि आं अमाखौथ' आरामसे 1 केजिया जाखायो जाहैदों बेबादि मारै जानो जाखो बे मानसिया बोरै बिटिसिनि रायजोनि थाखाय खामानि मावगोन न'आवनो ओंखामखौ संजाबावला बियो न'आव संजायोबाथ' खरसनि खोथा दं नालाय दाना बेहाय बिटिसिआव ओंखाम संग्रा बानायखाबाय गावनि अफिसजों एटाच बेहाय बिराद मोजां संनानै जायो ना बेदर दिनैबो थांबा लोगो मोनगोनथ' दा मानसिया जुदि अफिसाव दङब्ला ओंखाम संजानायखौ लोगो मोनगोन थांनानै नाय सार प्रमद बर' बिथाङा मालाबा गावनि फेसआव गोरिबफोरजों थाफानानै साहा फुदुंनाय जाम्बा बे नाटक गरिबनो बेलाय गरिबजों थाफानानै सालाय बेलाय फट' साफायनायसो बेखौलाय आंबो लामायाव थांनानै दानो साफायनो हायो माला सोरनो गोरिबनो फैसा होफेरा बेलाय सोर फाग्लानो फैसा होफेरा बेलाय खोन्थाथों सोरबा गोरिबा न' बानायना होदों होननानै सोरबा गरिबा बिनिफ्राय 500 थाखा मोन्दों होननानै सोरबा माने आरो बेथ' बादो बेफोरखौ बादो आं बुंबायना न'आव संजायोबा खरस जायो स्पिनि फैसा खरस थांगोन ओंखायनो दानिया बियो खरसा जायो नालाय न'आवबा ओंखायनो बिटिसिआव ओंखाम संग्रा बानायनानै ना बेदर संनानै जायो सार लकसभा बियाबनिफ्राय लानानै बिधान सभा बियाबनि माखासे एरियाफोरखौ दानख'नाय आरो दाजाबनाय जादों बेयाव माबायदि बेवहाय जोङो एसेम्ब्लि हिसाबै जोङो 15था मोननो हाबाय बेखौ जोङो बिराद मोजां मोनदों बरायदों माखासे गामिफ्रा एसे हाबब्रब जादों बेखौ 11 तारिखसिम समय दङ क्लेम आरो अबजेक्सन बेखौ जों होगोन बेसेबां जायो जाया जायखिया बेखौ इलेक्सन कमिसना जोंनो समय होखादों 11 तारिखनि गेजेराव बबे गामिखौ नांगौ बबे एरियाखौ नाङा बिनि सायाव क्लेम अबजेक्सनखौ होनो हायो 11 तारिखसिम बिनि उनाव हयथ' जुलाइनि लास्ट पार्टनिफ्राय हयथ' इलेक्सन कमिसना गुवाहाटियाव आसामाव फैगोन बे समाव हार्ड कपि लानानै फेस टु फेस रायलायनायनि सुबिदाखौ जों मोनबावगोन मथथे बेनि सिगां जोङो हार्ड कपि दिल्लीयाव थांनानै हैगोन भारत सरकारनोबो होगोन इलेक्सन कमिसननोबो होगोन आसाम सरकारनोबो होगोन आसाम इलेक्सन कमिसननोबो होगोन गासिबो होजोबगोन प्रमदआ बेफोरखौ मावग्रा मानसि नङा बियो हैनोबो मावा बियो आरो जोङो 11 तारिखआव जुदि एसेम्ब्लियाव रायलायाबा बे एसेम्ब्लिखौ जों बयकट खालामना फैगोन जोंना BPF हान्जानि MCLAफ्रा बेखौ एसेम्ब्लियाव रायलायनानै डिसिसन लानाय हरबानो उदालगुरि समस्तिखौ मोनखाथारो जय दे सार बे 31 समस्तियाव सालाकाथियाव दानख'नाय जाबाय माबायदि गेजेराव नङा 31 माने बिसोरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट दा चिरां हिसाबै एक्सट्रा जाजोब्बाय माने चिराङावबो आगोलाव माखासे ओनसोला बङाइगाव समस्तियाव भट होयोमोन बेफोर गासैबो चिराङाव फैजोब्बाय मथथे खथानि मिनास जाजोब्बाय दा लकसभायाबो बेबायदि जानांगौमोन दिनै एसेम्ब्लिया जेरै जादों एसेम्ब्लि सिटआ जेरै जादों माने लकसभा सिटआव बिदिनो जानांगौमोन खिन्थु बेखौ दिनै खालामाखै प्रमद बर'आ उल्था आसामावसो फाथायहरदों दे गोरोन्थियाथ' प्रमद बर'मोननिब्रा बरायबायना बिसोरो थारमाने बिसोरनो होदों भुलाथ' प्रमद बर'मोननि एबसुनि
बिसोरो बमा गावनानै पार्टि जानाय माने थारमाने बिसोरनो बानायनो होदों होननाय जाबाय नङाबा मानो बरायनानै पार्टि जाखो बिसोरलाय भुला दा उदालगुरि लकसभा मोनैनि आसल षड़यन्त्रखारि आसल भुला जाहैबाय एबसु आरो इउपिपिएल रावबो नङा बिसोरनि थाखायनो बे जादों 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार